মানুহবিলাক ভাবিব পাৰে যে ইমান সোনকালে 2 মাহ 3 মাহ ভিতৰত ক'ৰ পৰা পইচা পাই পেলাই এনেকুৱা ৰাস্তা উদ্বোধন বা দলং উদ্বোধন কৰিছে বুলি ভাবিব পাৰে। সঁচাকৈ আমি নতুন চৰকাৰ বনোৱাটো জাষ্ট 2 মাহ পাৰ হৈছে, 3 মাহো হোৱা নাই। তো সঁচাকৈ আমাৰ দিনত এই 3 মাহৰ ভিতৰত অসম চৰকাৰ বা ভাৰত চৰকাৰৰ পৰা এনেকুৱা পইচা অহা নাই। আমাৰ পইচাটো আৰম্ভ হ'ব অহা এপ্ৰিল মাহৰ পিছত, মানে 2026-27 যিটো এল'কেশ্যন সেইটো এপ্ৰিল মাহৰ পৰাহে আৰম্ভ হ'ব, সেইটো কথা চবেই জানে। তো সেইবিলাক পইচাটো প্ৰমোদ বড়োৰ দিনত থাকি যোৱা, সি মানে ইউজ কৰিব পৰা নাই। আৰু সেই আসাম মালা বাক্সাৰ যিটো 3টা মই উদ্বোধন কৰি আহিছোঁ, সেই ৰাস্তাবোৰ প্ৰমোদ বড়োৰ দিনতে চেংচন হোৱা। मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो। नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल'। दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन, हिल्स आरो प्लेन्स। रिसेन्टलि जि रिकमेन्डेसन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों। दा बेवहाय जोंनि जि बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे स्पेसियेल भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ जाहैबाय मा दासान्दि जोङो ससाइटियावहाय थारमाने जोंनि दैदेनगिरि सारमोननि माखासे बाथ्राफोर जों नुबोबाय थादों। आरो रिसेन्टलि जाय दा बिटिसि सरकार दादों, हारमा महिलारि सान दैदेननाय गोदान माखासे आसाम माला आरो गोबां माखासे स्किमफोरनि जे लामा लुफुंनाय गुन दंमोन, बेफोरखौ दिनै फिथा हास'नाय बेखेवनाय बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ। फारसेथिं प्रमद बर'आ दिनै मैया बड'लेण्ड बुब्लियावहाय बिथांमोना मोनसे डिसकासनावहाय माखासे बाथ्राखौ बुंदों। दा बे बाथ्रानि सायावनो थुलमुल नोंथांमोनजों आं डिसकासन खालामनानै फैदों आरो बाथ्राया ओरैबायदि, रायजो राजा नोंथांमोन, जोङो जाहैबाय मा सम आरो थासारि, जों बेफोरखौ लानानै जेब्लानाखि दैदेनगिरिफ्रा मावलांगोन, दैदेनगिरिफ्रा थार खोथाफोरखौ बुंलायबाय थागोन। दैदेनगिरिफ्रा जेब्लायबो समाजनि सरासनस्रा सुबुंफोरखौ माने मेगन खाथेयाबालानो माने खुला गोसोजों गुवार गोसोजों माने थार खोथाखौ फोरमायनानै होगोन, अब्ला रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनो, बयबो गोसोखौ सान्थि मोनगोन। दिनै जेनेबा सापज दा जों नुदों दिनै बिटिसिनि दानि खुद चिफ हारमा महिलारि सारा बाथ्रा बुंदों, दादे गोदानै माखासे आसनिफोर जेनेबा हमना ला जोङो लाखपति बायद' आरो दा अरुणदयनिबो बाथ्रा थांबाय, अरुणदयबो थांबाय, आरो दा आसाम मालानि गेजेरजोंहाय एबा गुड उइलनि गेजेरजोंहाय गोबां लामा माने दा फिथा हास'नाय, फाउन्डेसन खालामनाय एबा अपेनिं खालामनाय बे खामानिया जागासिनो दं आरोखि। आरो बे बाथ्राखौ जों दिनै नुबोबाय थादों। हारामा साराबो बुंदों, बे गासैबो गुड उइलनि लामा, आसाम मालानि लामा गासैबो इउपिपि सरकारनियावनो समावनो जानाय। आरो थांनाय बिटिसि जेनोखि बिटिसिथ' नङा, थारमाने 2020 मायथाइयाव जेनोखि बिटिआर सुक्ति जादोंमोन, आरो बे सुक्तिनि गेजेरजों माखासे सौफैनाय जायखिनिखि डेभेलपमेन्टनि खाथिरावहाय माने जेनोखि सौफैनाय बैफोर स्किमफोरनि गेजेरजोंहाय बे लामाफ्रा जादों होननानै खुद बे खोथाखौहाय दिनै महिलारि सारा माने गावनि खुगाजों दिनै मिडियाफोरनि गेजेराव स्पष्ट खालामनानै होदों आरोखि। दा नोंगौ जेनेबा सरकार थानाय समाव इउपिपिएलआ मावजोबनो हायाखिसै, एबार सरकाराव फैयोबा बिथांमोना मोजां मावगौमोन। दा बेबायदिनो जाखायो, जेनेबा थांनाय समाव हमना लादो नोङो इउपिपिएलआ सरकार सालायबाय, इउपिपिएल सरकार सालायनाय समावबो जेनेबा मावलांनो हायो, जेनेबा सेंसन जाखानाय अलरेडि गोबां माखासे खामानिफोर थालांदों, आरो जायफोर खामानिफोरखौ इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव मावदों। दा बे बाथ्राया जालायबाय थागोन आरोखि। जेनेबा दा नों बिपिएफआ सरकार सोलायबाय, हमनानै लादों 5 बोसोरनि उनाव आरो इउपिपिएलआ सरकाराव फैफिनबाय, होमबा बिथांमोन मावजोबलांनो हायै माखासे सेंसन जाखानाय माने बैफोर स्किमफोरखौ जाय सरकाराव थायो बे सरकाराव थानायफ्रा मोनलायगोन आरोखि। बे माने सरकारि नियम नालाय, जायखिजाया खिन्थु बे मा आं ओरै जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ सोर हारामा महिलारि सारानो जाथों मानो,
प्रमद बर' सारानो जायाथों मानो बा सोरबा उरखाव ब्रह्म सार जाथों बा बिभिन्न दङ अनजलि दैमारि बायदियानो जाथों जों नोंथांमोना पलिटिकेलाव थानानै पलिटिकेलजोंनो नोंथांमोना हारिखौ सिबिनो माहारिखौ सिबिनो नङा होमबा साधारन रायजो राजाफोरखौ नायनो बिथांमोननि अभाब उबुजोंखौ नायनो बे हिसाबै नोंथांमोना खर'आव मोनसे गिलिर बिबान रुजुनानै लाखाबाय अब्ला नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोननि गोसो गोरबोजोंहाय नोंथांनि सासन कालाव थानाय समाव नोंथाङा माबायदि बे बिटिआरआव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय गांनाय उखैनायखौ बेसेबां पार्सेन्ट माबायदि सुफुंनो हागोन जों बेखौ नोजोर होनांगौ आरो बेखौ नोजोर होनानै नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ होननानै आं सानो जाय सरकारा बांसिनै मेगनाव नुजानाय पिक्साराव नुजानाय खामानिफोरखौ बांसिन मावगोन बे सरकारानो आरो नेक्स्टआव मावगोन थारमाने आरो जाय सरकारा बांसिनै माने पाब्लिकफोरजों पिक्साराव नुजानाय खामानिफोरखौ बारा मावा सिं खामानिफोरखौ मावो सरासनस्रा नुवा मिन्थिया बेबायदिबा प्रब्लेम दं आरो बे मा मावदों होननाया माव फैयो मा मावदों जेरै इउपिपिएलखौ होनदों मा मावदों खोथायावल' बुंदों गिदिर बुंदों इउपिपिएलआ मा मावदों होननानै जुदि माखासे रायजो राजाफ्रा बुंनो नागिरो मानोना पिक्साराव नुनाय खामानिया बुहुत खम जादों न' डाउट सिगांनि सरकाराबो होदों जेनेबा आलारि सोरां बिथांखि होदों गोबां मन्दिराव गिर्जाफ्राव मस्जिदफ्राव फैसा दान होदों नङा होमबा गोबां आसनिफोर बानायदों दा बैफोर आसनिफ्रा बानायदोंब्ला माने नांगौ रोखोमनि बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो खोथा होबोनाय बाथ्रा 75,000 कोटी रां होबोनांगौ बिथांमोना होनो हायाखिसै 25,000 आव फार्स्ट किस्ति बिबो माखासे ग्रुपनोल' होबाय गुबुननो होनो हायाखिसै बेबायदि बाथ्रा दा स्पष्ट दा रिसेन्टलि जेनेबा दा इउपिपि माबायाबो बिपिएफआबो माखासे मेनिफेस्ट'आव इलेक्सन इस्ताहाराव माखासे बिथांमोना प्रतिश्रुति होदों इयुथ्सफोरनि थाखाय 100 crore वुमेनफोरनि थाखाय 50 crore बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबोदों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखायबो बिथांमोना माखासे एक्सट्राके बाजेट खालामदों आरो बे बाजेटखौ लानानै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामगोन बा मावफुंगोन आरो बिथांमोनाबो खोथा होनाय बायदि 5 बोसोरनि गेजेराव मावफुंनो हायाब्ला आरो बिथांमोनाबो सरकाराव फैफिननांगौ थान मोनस्लाय जाना बिथांमोनाबो ओरैनो बेखारसो होननानै आरो फिन नेक्स्टआव माने गुबुन सरकारा गुबुन राजखान्थि हान्जाखौ सरकाराव लाबोफिननांगौ जाना फैफिननाय बे आरो बाथ्राया दाखालि जाय हान्जाया जाय दोलोआ माने पाब्लिकफोरजों पिक्साराव नुजानाय खामानिफोरखौ मावनानै दिन्थिनो हागोन माने बेखौसो रायजो राजाफ्रा नोंगौ माने बे सरकारा मोजां खामानि मावमारदों होननानै अनसायगोन आरोखि दा बेनिखायनो बै पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा माने जोंनि पलिटिकेल रिजनेल पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांमोना माब्रैबा पाब्लिकफोरजों खाथि सोमोन्दो लाखिनानै पाब्लिकफोरनि गांनाय उखैनाय दुखु खस्थ'खौ बुजिनानै बिथांमोनजों माने कनसाल्ट खालामनानै सावरायनायनि गेजेरजोंहाय माने जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन अब्लानो बै हान्जाया माने गोजोरै बिथांमोना माने सरकाराव दालांबाय थानो हागोन मानो होननानै बुङोबा रायजो राजाफ्रा बिसोरजोंसो थागोन बे रायजोआ बिदि मावमारो जेरै खोथा होदों बिदि मावमारदों बे गासै बाथ्राया सिस्टेमेटिकलि फैयो आरोखि दा आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों गतिके दिनै प्रमद बर'आबो बुंदों दाखालिनि बिटिसिनि दावरावनि खोथा बेवहाय इउपिपिएल आरो एबसुखौनो जेबो माबा इनस्टिगेट खालामाखै आरो नङा खालामनायबो नंखाया बेखौ आंबो फोथाया मानोना बियो जेनोखि जेड जेनेरेसननि मोनसे सोलिदों दा बेवहाय माने बिथांमोना स्टुडेन्टफ्रा जेरै जांख्रिखांनानै जांख्रिखर जानानै गावसिनि भबिष्यतखौ सानहरनानै मा जागोन बिदिबा जों बोरै जागोन बेफोरबायदि माखासे गोबां खोथा लानानै बिथांमोनाबो दुखु मोननानै गावनि मोन्थाइखौ सेफटि खालामनो थाखायसो दिनै बिथांमोनाबो सोमावसारदों आरो बाहाय इमसनेलि माखासे जाथाया जाया नङा जादों आरो बेनि थाखाय बयबो दुखु प्रकास खालामदों आरो बे जाथाव नङा आरो बे जोंनिनो न' नङाबा आं बेयावनो उन्दुयो आं बेयावनो थायो आरो बेवहाय थानाय न'खौनो जुदि आं सावना लायोबा मा जागोन आरो गोबां मानसिफ्रा होनदों नों लुखानाय न'आव जबरदस्तियै जुदि सोरबाया हाबसोनानै थाफैयोब्ला बे न'खौ बोरै दोननो होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों आरोखि दा जों गासैखौबो साननांगोन आरो जों पजिटिभलि साननांगोन जों कनस्ट्राक्टिभ माइन्डजों जों साननांगोन जोंनि बिटिसिखौ जौगानाय डेभेलपमेन्टनि थाखाय आरो बिटिसिआव संसार जानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै बिथांमोननि अभाब अभिजुगखौ बुजिनानै गांनाय उखैनाय बिथांमोना मा जेंना जादों बेखौ बुजिनानै बिथांमोनजों डिसकासन खालामनानै सावरायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनायनि जाय इनिसिएटिभ लानानै सरकारखौ दागोन आरो पलिटिकेल गेलेगोन बे हान्जायानो गोजोर जाबाय थागोन आरोखि बिटिसिआव थेंक इउ